खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ बाक्सा डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गासै फरायसालि सोरखारि आरो सोरखारि नङै मावख'फोरखौ हलि फेस्टिभेल एबा दल जात्रानि थाखाय दिनै 15 मार्चआव जायगायारि बन्द फोसावदों। तामिलनाडु कयम्बेटराव 18 बोसोर बैसोनि सिलभेस्टार लाहारिनि जिउ खहा जादों होनना मिथिनो मोननाय जादों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलि जर्दानपुर गामिनि बिफा स्टेफेन लाहारि आरो बिमा लुसिया लाहारिनि फिसाज्ला 18 बोसोर बैसोनि सिलभेस्टार लाहारिया तामिलनाडु कयम्बेटराव जिउ गोमाना थादों होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला तामिलनाडु पुलिसआ बे समाव सिलभेस्टार लाहारिनि जिउ गोमानाय जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै थामथि सान क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि बड'फा फोथार एबा बड'फानि जोनोम जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 13, 14, 15 आरो 16 सानब्रैनि हाबाफारि लानानै खौसेथि, थामोनथा आरो दावगाथायखौ नोजोर बोनानै 57थि बोसोरसालिया दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया दिनै थामथि सान दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मायाव नैथि साननि हाबाफारियाव फुंबिलिनि फिरफिलाखौ बिरहोनानै होदोंमोन। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मायाव साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अरन राजा बसुमतारीजों लोगोसे गोबां साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथांमोनखौ मान बावनायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारियाव बाहागो लानानै एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थायोब्लासो बर' हारिया थांनानै थागोन होनना रबिराम नार्जारी बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। एम रनजित बसुमतारी बिथाङा मैया गं 8 माइक सेट आरो गं 18 फालांगिरिफोरनो साइकेल राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव थानाय मन्दिर आरो गिर्जाफोराव 8था माइक सेट आरो फालांगिरिफोरनो गं 18 साइकेल राननानै होदों। एम रनजित बसुमतारी बिथाङा मुलाम्फागिरिफोरा दानि बिटिआर सोरखारखौ बेबायदि राननानै होनायखौ गोजोननाय फोरमायथिदों। बे राननाय हाबाफारियावनो एम मुस्रि रनजित बसुमतारीजों लोगोसे बाहागो लाफादोंमोन मुस्रि बिरदाव मोसाहारि आफादगिरि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएल मुस्रि निखेल बरगयारी गाहाय नेहाथारि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएल ब्लक कमिटि भिसिडिसि आरो मुलाम्फा मोनग्राफोर बिथांमोना बाहागो लादोंमोन। 57थि धल जात्रा खुंफुंदों गाजा गोमजायै हालां बाजाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हालां बाजाराव मैयानिफ्राय जागायनानै सानब्रैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै हालां बाजार इण्डियान सितार लाइमोन क्लाबनि गेलेग्रा गेवलां फोथाराव खुंफुंजानाय बे धाल जात्रानि सोमोन्दै खौरां मेलनि गेजेरजों खुंफुं आफादनि आफादगिरि धनेराम ब्रह्मजों लोगोसे गाहाय नेहाथारि साबायखर मोसाहारिया माखासे बाथ्राफोरखौ खौरां मेलनि गेजेरजों मिथिहोदों। मोनसे गोजोनथाव रादाब गावनि गोब्राब नाजानायजों भारतीय रौनिया हान्जायाव साख्रि मोननो हादों सोरां बसुमतारीया चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर हफाबस्ति गामिनि बिफा सन्जिब बसुमतारी बिमा बांगाली बसुमतारीनि फिसाज्ला सोरां बसुमतारीया भारतीय रौनिया हान्जायाव साख्रि मोननो हाबाय। बे गोजोनथाव रादाब मोननाय लोगो लोगो सान्तिपुर प्राइमारि बिपिएफ दोलोनि आफादगिरि राजु नार्जारीया गावनि हान्जाखौ लानानै नखरसिम थांनानै बरायहैनायखौ नुनो मोननाय जादों। आसाम सोरखारा बाजेट जथुम्मानि गेजेरजों बिटिसिनि थाखाय 1,143 कौटि पेकेज फोसावनायखौ बरायनानै क'क्राझार जिल्ला बिजेपिआ खौरां मेलनि गेजेरजों गोजोननाय फोरमायथिदों। खौरां मेलाव क'क्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि गसाइ बसुमतारी आरो बिटिआरनि एम अरुप कुमार देआ गोजोननायजों बरायनाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। बाक्सानि रुपहियाव गोदानै इ-रिक्सा श'रुम बेखेवदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि बाजाराव पलान आर्य बिथाङा गोदानै इ-रिक्सा श'रुमखौ थांनाय मैया बेखेवदों। नोंथांमोना पाठशाला बरपेटा रड थाङालासिनो बाक्सानि रुपहियावनो इ-रिक्साखौ मोननो हासिगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों।
दिनैनि रादाबा एसेनोसै गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो गोजोन्थों।